फिनानै दिनै चिरागाव गेजेरारि गोजौ फरायसालिनि फरायसाफोरनि जिथु थुनलाइयारि बादायनाय मेल बे मेलाव नुजाथिफैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि बाथौ आफाद लेङाइ आफादगिरि मानगोनां आदा आरो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो हावराघाट गुदि बर' साहित्यसभानि नेतृत्वआव थानाय गासै कलेजाव 5,000 हाइस्कुलाव 5,000 आरो एमइस्कुलाव 5,000 बे बान्थाखौ बे साथामनि गेजेराव एसे खम बेसि हिसाबै जों राननो हानाय जायो। नोंथांमोना बयबो बे खन्थाइ बादायलायनायाव बाहागो लानो आरो बोसोरसालिया लुसुमानि थाखायबो नोंथांमोननि लिरनाय गाव सोरजिनाय खन्थाइखौ लिरनानै बे बादायनायाव बाहागो लागोन। दा दिनै बे मेलखौ सामलायनो आंखौ बिबान होनायनि थाखाय आङो जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ साबायखर बावबाय। लोगोसे बयनिबो मदद आरो हेफाजाबखौ मिजिंथिनानै आफादगिरिनि मासिखौ नाजावनानै लाबाय। दा दङ आफादखौ बादायलायनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय मासिगिरि आरो आफादगिरि लोगोसे कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि साकिरा बसुमतारी गेदेमाखौ सिनायथि लाखिनो खावलायो। दा दङ जोंनि बर' थुनलाइ आफादनिनो मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि आरो मोनसे समनि लेङाइ आफादगिरि मुस्रि बिश्वेश्वर बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय। बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। दा सिनायथिनि आखायाव लादों कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो केसियार आरो रांगिरि मुस्रि शिव प्रसाद सागलारि गेदेमाखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। आरोबाव सिनायथिनि आखायाव लादों कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो मोनसे समनि लेङाइ आफादगिरि लोगोसे इरागदार एमइ स्कुलनि लोगो फोरोंगिरि मुस्रि फंख्लब बसुमतारी गेदेमाखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। इरागदार हाई स्कुलनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि सरबेश्वर बसुमतारी गेदेमाखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। इरागदार एमइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि कमरेड बाग्लारि गेदेमाखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। लोगोसेनो कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सासे बावदों नेहाथारि मुस्रि मिराराम बर' गेदेमाखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। कम्पिटिशननि जाज बिथांमोनखौ माने नोंथांमोननि सिगाङाव सिनायथिनि आखायाव लाबाय। बेवहाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनाया मोननै सेक्सन जागोन। हाई स्कुलनि मोनसे आरो एमइ स्कुलनि थारमाने 6 to 8 मोननै सेक्सननि जाज जायफोर सायख'गोन जायफोरा मोजांसिनै जादों बिथांमोन सानैया जाज खालामगोन बिजिरगिरि। दा बेवहाय कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो सासे लोगो नेहाथारि मुस्रि सरन बसुमतारी बिथांखौ सिनायथि लानो खावलायबाय। सासे बिजिरगिरि एबा जाज बिथाङा जाबाय पुत्र बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय।
जोंनि गारजेनफोरा बर' थुनलाइ आफादनि गाहायनाया जायो बिथांनि मुङा प्रफेसर गयारि बे गावखौ सिनायथि होआखै बेखायनो गावखौ सिनायथि होनांगौ खावलायनाय जाबाय दहाय जोंनि आफादगिरिया फिरफिला बिहोनायाव गावनि बिबुंथिनि गेजेराव बुंदों जोङो बर' रावखौ थिखिनियाव लांनो हाबाय बिजों महरैबो इउनिभारसिटिसिम फरायहैनो हायो एमए डिपार्टमेन्ट बर'नि दङ जेरै गुवाहाटी इउनिभारसिटियाव दं कटन इउनिभारसिटियाव दङ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दङ आरो डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव दङ आरो सिलचर इउनिभारसिटि मोनसे दंबावो जोङो बेखौबो नाजागासिनो दङ बेवहायबो बर' डिपार्टमेन्ट खुलिनो थाखाय बर' साहित्य सभाया नाजागासिनो दं बेबो जाफुंगोन नाथाय खोथाया नैबेनो दहाय आफादगिरिया बुंनाय बादिनो जोङो बिजों महरै इउनिभारसिटिसिम लिरनो आरो फरायनो हाबाय बेराफारसेथिं जोङो भारतनि गिदिरसिन आनजाद जायखौ UPSC कन्डाक्ट खालामो IAS आरो SCS IPS बेबादि फरिखाफ्रावबो जोङो बर'खौ मोनसे अपसनेल साबजेक्ट हिसाबै लानो हायो बर'नि लिरनो मोननाय मोनसे साबजेक्ट दंसै बेवहायबो बे आनजादा भारतनि देरसिन आनजाद होनना बुंजायो जायखौ जोङो पास जायोबा एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार जानो हायो जोंनि भारत हादरखौ दैदेननो हानाय साफा साफा गिदिर गिदिर अफिसार जानो हायो बेबादि आनजादावबो जोङो बर'नि लिरनो हानाय जाहैबाय दा ओंखायनो जोङो जोंनि फरायसाफोरखौ गोख्रों खालामलांनांसिगोन राफोद खालामलांनांगौ जोङो मात्र क्लासनि लेखाखौ फरायनानै आनजादाव नाम्बार मोनब्लाल' जाया जोङो बाहेरा गियानबो सोलोंनांगोन दा जोङो मोनसे रावखौ मोजां मोननांगौब्ला बेनि सायावहाय जोङो डिटेल्स मिथिनांगोन जोङो मायाव इन्टारेस्ट जायो साप'ज हमनानै ला हिनजावसाफ्रा काबादि गेलेनो मोजां मोनो हौवासाफ्रा फुटबल गेलेनो मोजां मोनो मानो मोजां मोनो बिसोरो मिथियो काबादियाव साबेसे गेलेयो माबादि गेलेयोब्ला पइन्टखौ मोननो हायो बेखौ मिथिब्लासो बियो काबादियाव इन्टारेस्ट जागोन सासे गथ'आ फुटबल मोजां मोननाय माने फुटबलखौ मारै गेलेनांगौ फुटबलनि फिल्डआ बेसेबां गोलाव जानांगौ फुटबलनि फिल्डआ बेसेबां गुवार जानांगौ फुटबलनि बे गल पस्टआ बेसेबां गोजौ जानांगौ बेसेबां गुवार जानांगौ बेखौ डिटेल्स मिथिनांगौ अब्लासो बे फुटबलाव इन्टारेस्ट जागोन दा ओमफ्राय नोंसोरबो दा लिटारारि नैबे दा खन्थाइयाव रायगोन बेवहाय मा होनो हाइ सेक्सनाव 16 जन ओंखारदों एमए सेक्सनाव 11 जन ओंखारदों मानो ओंखारदों बेयो मोजाङै गावखौ बुजियाखै प्रिपेयार जानो हायाखै नाजायाखै दा जोङो खन्थाइ आवरायनो होनोबा मोननै सिस्टेमाव आवरायनो हायो मोनसेखौ होनो खन्थाइ फरायनाय बेयाव बारा सुर होआबाबो जायो खिन्थु आवरायनाय होनोब्ला बबे सोदोबखौ नों बेसेबां सुर होनांगोन बबेयाव एसे थाथ'नांगोन बबेयाव एसे गेप दोननांगोन बे थाजोबनांगौ अब्लासो आवरायनाय जागोन दा नोंसोर खन्थाइखौ आवरायगोन ना फरायगोन खन्थाइ आवरायनो ना खन्थाइ फरायनो दा ओंखायनो गाव गाव बुंना लानांगोन आङो दिनै खन्थाइ फरायगोन आरो सोरबा जुदि एसे सुर होनो लुबैयोबा एसे एक्टिं देखायनो लुबैयोबा आं खन्थाइ आवरायगोन बुजिबायना दा ओंखायनो जोङो नाजानो सोलोंलांबाय थाबासो हायो जोङो मिथिजोबनांगौ डिटेल्स मिथिनांगोन होमबासो इन्टारेस्टआ बाङो
Daya detail knowledge gaya, be interest gaya sih. Khonthai awalnya ma mono, direct result lagi. Ma मोननाय मोनै जोङो लांबाय था बेबो नोंनो मोनसे knowledge होगोन बेबो नोंसोरनो गियान होगोन बेयाव फैनानै खोथा बुंफैनो हानायाबो मोनसे knowledge बेयो मोनसे experience जिउआव मोनफा experience मोननांगौ सोरबा खोथा बुंनो हाया आथिं मावफैगोन दानो बेयाव फैबानो गोलोमस्रावफैजोबगोन बेखौ जोङो प्रेक्टिस खालामलांबाय थाबासो हायो ओंखायनो जोङो बे हाबाफारिजों जोङो गिदिर हाबाफारि लानो हायाब्लाबो मोनसे फिसा हाबाफारिनि गेजेरजों जोङो 16 नभेम्बरखौ मोनसे मिनिंफुल ओंथि गोनां हाबाफारि खालामनो आवगायदों दा ओंखायनो जों बेवहाय गासैनिफ्रायबो सहायखौ मोनगोन बेखौ आसा थिबाय आरो फरायसाफ्रा जायफोर मुं होआखै सोरबा दंबावोबा मुंखौ होनानै आवगायनो हागोन एबा फरायनो हागोन ओंखायनो आङो दिनैनि बे हाबाफारिनि जोंनि जि थांखि जि उद्देश्य जि एम बेखिनिखौ बुंनानै आं बारा गोलाव खालामला थांखि बेखेवनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आंनि मुङा फरायना हारिनि बसुमतारी आं गु थाखोआव फरायो आंनि फरायसालिनि मुङानो जादों इरागदाव बर' मिडियाम हाई स्कुल आं दा बेयाव दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों बे खन्थाइनि मुङानो जादों जोंनि उजिनाय हा बिमा आंनि खन्थाइ आवरायलांनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला सारमोन आंखौ निमाहा हो आंनो खन्थाइखौ आवरायनो सानबाय जोंनि उजिनाय हा बिमा आयौ जोंनि उजिनाय हा बिमा समायना रमायना आसामपुरि जेरैबो दैमा दैसा सारि सारि बोहैनाय आलारि बिलारि बायदि दाउ गाबनाय बिफां लाइफां बेन्दों रायदों हाजो हाला सारि सारि आंखाल गैया ओंखाम दै ना बेदरनि जोबनो गैया जेब्लाबो फिथाइ सामथाइनि न' माइ बाख्रि गय खान्थाल थाइजौ बारि हिन्दु मुसलमान ख्रिस्टान खौसे बयबो एना एनि गैथारा रावबो रावजोंबो रंजा गोजोन दं बयबो हायनारि हाजोआरि थैलाय उजिलाय बेयावनो थाबाय थाथों जुगे जुगे फुजिबाय थानो मोनथों गले गले खुलुमनो मोनथों नोंगौ बिमा जोनोमगिरि आंनि खन्थाइया होनाय सिमसै रोजाबाय खुलुमबाय आंनि मुङा फरायना बसुमतारी आं गु थाखोआव फरायो आंनि जोंनि फरायसालिनि मुङा बर' मिडियाम हाई स्कुल आं दा निमाहा बिनाङा सिगाङाव खोनाबाय निमाहा बियोबा गोरोन्थि माने खन्थाइया गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा बे खोथाखौ होननो नाङा खोनाबाय गोरोन्थि जायो नों होनदों होननाङा दस्राखौ नाम ओमफ्राय मा थाखो ओमफ्राय स्कुल बेखौ होनोब्लाबो निमाहा होनो नाङा जों एम इ स्कुलाव फोरोंदों दा होननो नाङा गिनाय देखायनो नाङा एकदम बिखाफोर दोननानैसो होननांगौ जोंनि उजिनाय हा बिमा आयौ जोंनि उजिनाय हा बिमा समायना रमायना आसामपुरि जेरैबो दैमा दैसा सारि सारि बोहैनाय आलारि बिलारि बायदि दाउ गाबनाय बिफां लाइफां बेन्दों रायदों हाजो हाला सारि सारि आंखाल गैया ओंखाम दै गैया रावबो जुगे जुगे फुजिबाय थानो मोनथों गले गले खुलुमनो मोनथों नोंखौ बिमा जोनोमगिरि खुलुमबाय आंनि मुङा फरायना रमायना इस्लारि आं दैलांदार आंनि इरागदाव बर' मिडियाम हाई स्कुलनि जि थाखोआव फरायो आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जादों जिजिङा आरो बे खन्थाइखौ आंनि लिरदों फरायना रमायना इस्लारि आं दा खन्थाइखौ आवरायलांनो जाबाय जिउनि दिङा
फुंबिलि समाव जारों मुगा गाबनि महराव सोरजिगिरि सोरजिनाय बे बुहुमाव होलांनाय नोंनिनो दानसेल' दुंहाव फैना सोगोम फैना सोगोमलाङो गोसोनि थांखिखौ सायर' खालामो सुबुंमानि मोखांखौ अराय जिब जुनारनि बिखाखौ रिन्दाव रिन्सि दाउ खौऔनि गाबनाय बादि खालामो नों जिउनि बिमा आइनाया खुलुमबाय नोंनि नभेम्बर खन्थाइ बेले-बेलेया नोंथांनि हानाय मानसिनाय बिजिरगिरि सारमोन लोगोसे गुबुन फरायसालिनिफ्राय नोंथांनि हानाय फरायसुला फरायसुलिखौ बाय बिनानावमोन आंनि मुङा बबिता इस्लारि आं दा थाखोआव फरायो आंनि फरायसालिनि मुङा थौखि सानसुरि गुदि फरायसालि आं दा मोनसे खन्थाइ फरायनो सानदों बे खन्थाइनि मुङा जोंनि बुजिनाय बिमा बे खन्थाइखौ लिरदोंमोन मानाव गेदे राजेन्द्रनाथ बसुमतारी आं दा खन्थाइखौ फरायनोसै जोंनि बुजिनाय बिमा आइया जोंनि बुजिनाय बिमा समायना रमायना आसाम जेरैबो दैमा दैसा सारि बोहैनाय खालामि बायदि दाउ गाबनाय बिफां लाइफां बेन्दों रायदों हाजो हाला बायदि आखर बिनो ओंखारै ना बेदरनि जोंनो गैया सानाबो खोथा साननायनि न' बाय आसि गय खान्था थाइजौ बार हिन्दु मुस्लिम सासे फुजा एना एनि गैया रावबो रावबो रंजा खुसि दं बयबो मेथाइ हासारि हिले हुले बेयावनो थाबाय थादों जुगे जुगे सिबाय थादों बोथोर गले गले फुजियो बोथोर न'खौ बिमा धरती आंनि खन्थाइ फरायनाया एसेनोसै
अनज्लाय बेयावनो थाबाय थाथों जुगे जुगे फुजिबाय थानो मोनथों गले गले खुलुमनो मोनथों नोंखौ बिमा जोनोमगिरि गोजोन्थों आंनि खन्थाइ आवरायनाया एसेयावनो जोब्बाय। लोगोसे आं फंनैसोल' बुंगोन एसे फंनैसो बुंनांगौ बाथ्राया बेनो जे जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा बे बर' बिजोङाव फरायो जोंबो बर' बिजोङावनो फरायनायमोन दा बर' बिजोङाव फरायनानै मानसिफ्रा जोंना बर' बिजोङाव फरायनानै बर' जों खोनानो मोनो बिनि थाखाय जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसाफ्रा गैया जालांदों आरो बे गैया जालांनायखौ जोङो नोजोर होनानै जोंनि गोबां बर' आफादफोरा बर' थुनलाइ आफादखौ लाफानानै फरायसा आफाद गासैबो हाबा मावदों दा ओंखायनो जोङो जोंनि दा फरायबाय थानाय बेवहाय जिरायनाय अनजालु अनजालि फरायसा बिथांमोनखौ खावलायनो सानो जे बर' बिजों फरायनानैबो मानसि जानो हायो। जोंनि आलासि मिरु थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि मुस्रि बिश्वेश्वर बसुमतारी सारनि आखाइनिफ्राय लाबोनो थाखाय खावलायबाय आरो गासैखौबो आखाइ खबनानै बरायनो खावलायबाय। साबायखर थाबाय बान्था हरनाय बानगोनां गेदेमानिसिम। दा दङ नैथि बान्थाखौ मोननो हादों मुस्रि प्रजित वारि क्लास 6 बिथांनि बान्थाखौ हरनो आं खावलायगोन जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि बानगोनां सोद्रोमा निर्मल बसुमतारी गेदेमाखौ हरनो खावलायगोन। आखाइ खबनानै बरायनांगौ। दा दं थामथि बान्था मोननो हानाय बेनो जादों फरायना नयनमणि बसुमतारी। नयनमणि बसुमतारीखौ बान्थाखौ लाफैनो खावलायबाय आरो बे बान्थाखौ हरनो खावलायगोन जोंनि कार्बि आंलं जिल्ला थुनलाइ आफादनि रामगिरि मुस्रि शिव प्रसाद ठाकुर गेदेमाखौ। बर' मिडियामाव फरायसाया बर'फोरा सेंलांदोंब्लाबो जोंनि बिजोंखौ एसे फेहेरनो होननानै आवगायबोनाय जोंनि अनजालु फरायसा मुस्रि सावलं रंकार बिथांखौ जोंनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया 100 रां होनानै थुलुंगा होनो नागिरदों। दा बे फंबायखौ सावलं रंकार खन्थाइ आवरायदों बिथाङाबो बिथांनि प्रनाउन्सिएसनखौ खोनायोब्ला बियो गुबुन हारिनि मानसि होननानै जों हमनो हाया। दा बेनिखायनो फंबायखौ लांफैनो खावलायबाय। जोंनि आफादगिरिया 100 रां होनानै बिथांखौ थुलुंगाखां होनो बे बान्थाखौ हरनाय जाबाय। आखाइ खबनानै दानिया दङ ग्रुप ए थामहिनबा क्लास 9 आरो 10 बे खन्थाइ आवरायनायाव सेथि बान्था बेखौ मोननो हादों फरायना रमायना इस्लारि। बिथांखौ लांफैनो खावलायबाय आरो बे बान्थाखौ हरनो थाखाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानगोनां आफादगिरि थामहिनबा दानि हाबाफारिखौ सालायनाय बासिगिरिखौ हरनो खावलायबाय। बिथाङानोमोन गावनो सोरजिनाय खन्थाइखौ आवरायनाय। दा जोङो नोंसोरखौबो बेबायदिनो साफा साफा लिरगिरि जानो हाथों होननानै आफादनि जानानै बोर होबाय। दा नैथि बान्था मोननो हानाय
Grup A ini beda dari Musri Akas Goro. Second prize mana isi mana ko manda awai class 10 kita ko lampainya kau baik ada mata ko mana kagai ada iradau orang media high school ni gahai sekolah ini dosen sorbeser musuh dari gede makro kau baik sahabat pertama karya dan tamci bangsa Gawai sekali Bataya somat poin mana ada ini kayak sekali kubur jaga tamci bangsa mana hai bataya isar kusawai disini ada karya Korea Hardin Masamagari lampai dengan kaulai baik dia poin ko mana ada peringkat ada nih Hasil mana Lokhi Mai Masamagari level class 9 bicara mana ada grade 7 tapi bangsa ko mana nama kau lain kirap tahu ini school ni mana kena kahit pergi Omrit Bagari kaya mau korek Harley Masamagari Harley Masamagari Dari bangsa ramai apa itu bikin coba saya berbangsa mereka hanya besar dukung mereka diorang masa ira masih hari sedulia jaga orang mau girdan mau hari MB Abdul Kalam untuk semua baik silakan girdan itu naik terus pelajaran aku sampai orang mau girdan dia mana sahaja misalnya saintis awal, orang mau girka awal, orang tu lebih baik. Dalam mana jemur, kemudian suatu masalah kan, dan iurau malu macam mau nane, mansi berdisi orang, kau ni sendiri tu punya nasab. Jadi itu bunga agar bangsa naik, yang perlu berdebat, ada punya apa perlu tayar jalan, apa itu kabar dasim jodoh akunci genangi bahagia lanai demi hawa itu dapat terjadi mereka dihamba baik ini kaya yang kaya pasikan ini dia mensisim ini mereka tahu mereka bukan mereka dasim jadi ini बेसिक प्रभाव ये के जोंनि माखासे बिबुं लाखिग्रा बिथांमोना गोदान सोलोंथाइ खान्थि सुंद' सल'खौ बोरै लिरनांगौ आरो नोंसोरनि गेजेराव जाखांनाय माखासे सोंलुनि फिननाय बेफोरखौ नोंसोरनो होबाय आं दहायनो बुंखादों जोङो गोदोनि बादि बारा धोर्ज गैया जोंनि धोर्जआ एसे सेमांबाय बेखायनो गोबाव बुंनानै नोंसोरखौ आङो गोबाव लाखिनो सानाखै ओंखामबो उखैबाय जानो हागौ बेनिखायनो बयनिसिमबो आं गोबाव बुंलांगासे जों जाहाथे बर' थुनलाइ आफादखौ अराय गोजोर खालामनानै लाखिनो हायो बर' रावखौ बुहुमनि मोनसे गेरेमसा राव हिसाबै गायसननो हायो बर' बिजोंखौ अरायथा खालामनो जों स्निथि जोंनि बर' थुनलाइ आफादनि
गोथार जोनोम सानखौ फालिनायाव